Bubagra long live, Libramata long live, Samakoloi long live, Bubagrake, Bubagrake, Bubagrake. 2026 जों हरिपुर बिसिनि बिसिङाव खबजानाय 23 अंकित एबिसि कन्स्टिट्युएन्सि संखला गामियाव दिनै टिप्रामाव थानो हायनो हाय हामजागै बुबाग्रानि नाहार मुंना हामजागै थामसा अंलायसिनाय थामसा सारा त्रिपुराव ताइ टिप्रा सारा यक मानलिया हाय हिनै दिनै 28 नुखुंनि 78 भोटार তিনি जुदा जुदा पार्टी और सीपीएम बीजेपी आईपीएफटी टीपीएफ जत याकारै तिनी टिप्रामो थानी बानारम फालेका नरम नुखना जुन जत फाइने रम तिनी सिनी ब्लक प्रेसिडेंट दङ अर्गानाइजिंग सेक्रेटारी दङ केसीआर दङ तिनी वाईटीएफ नि भाइस प्रेसिडेंट दङ बरि टीडब्ल्यूएफ नि ब्लक दङ जुन जत वारियर्स र एमपी फ्रंटियर नि वारियर्स फाइ बरगनो खाबाय खुबाय सिनि पार्टीओ लामसका ते कलु बरग जुं बाहायनो सिनि दल बरगनि सुखे दुखे आपद विपदे सिनि पार्टी बरगनि तंनाय टिप्रामो थाव जों बरगनो नायकलि तंनाय बुबाग्रा बायनो बरगनो बाहायनो तंना हायनि बरगनो जों लामसगै नाखा हामबाय सिनि प्रेसिडेंट किसाकक नि इलेक्शन पाइले माने उलो ini ompi blog am sayo obo nukuila ini party ni program ka joining program to tini ompi blog by khojak paripur bisini sankala kamibo jen tini bibhinno dol yakari phainai bishes kore BJP IPP CPM yakai phainai no jeng ha kaham bai namda songna laika tini ka 28 poribarni 78 भोटार tini dipromota hai ka thanso tapta phaika tini no pandawo माने फेका तिनी सद्य समाप्त इलेक्शन पाइ थांनायनि उनाव तिनी निर्वाचित सदस्य तिनी बरंगनां एमडीसी कमल कलय नखबै ब्लॉक नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी केसीआर टीडब्ल्यूएम नि मेंबर ज वाईटीएम नि वाइस प्रेसिडेंट नखबै तिनी टिप्रामथनि वारियर जत्त मानजा गायनि जों बरनो खाका हामबाय लामजा संलेखा एवं आं आशा विश्वास खायु बसकांगो बुदैबो जेबा जारा ताबो थांसा साबजक फेमियाखौ बरनमो साबजक फेनिहि आं वानसोखौ हामबाय आशा तिनि बाहिके त्रिपुरामथा बानारमथा अनेक दिन आंबो बीजेपी उनो खायफैसा आईएलटी तिनि सिनि को तिनि प्रेसिडेंट दङ जों एकलगे नो खायफैसा आं सरायंफानो लगे लगे आं मिटिंआव थाङो एरपरे जों लास्ट संखे न तामुका बीजेपी थांखा सरकार हायखामाद्र इनके जों दाबो बीजेपी को अनेक आं दंफायका नरतो लेपाक साइमनची एमपी बाहायके समस्या लीडरशिप गाहाम करिनि बागै अनेक कष्ट मा हायनि बागै दाबो खिन्दे जों नुमानो थांनाय ओमो प्रभु पाताल केना बाजाजा आके बुबो yang dia ngai jongna hai ya tari thamtika tei baisa tabo go chini edisi bo thangnayo bo chini soda go thai amhai ke onek chini actually som bibo leadership ka hamane ni bagai khan kare abone bagai tini leadership ka hamnano haini bagai tini o tripura motha banarom phaika chini bubagrani या ब्रह्मभाइगा दिन लगेन आं हिमसिनाय आं वानसो नों बीजेपी ओ बतमा पतंग माने आनी बीजेपी ओ तो आगे थांनाय बोसोरो आनी बुथ प्रेसिडेंट दङ आबनि परे आनी बदलास लाय आसकनो किन्तु आनी बुटार 12 फेमिली आनी पारानि तुलका 33 बुटार आंनो आं करै खांखे बराव करेका आनी कंट्रोल बेपाक दङ बराव आनी बीसी इलेक्शन आनी सी दंके जों अनकन्टेस्ट लांनाय दिनै वानस आसो आनी मोलसो